मन्थ्रि লগত কথা নহয় जबानाव जेरै होदों बेखौ आखाइजों मावनानै देखायनोबो हानांगोन मन्थ्रि बिफानखौ मोनगोन ना मोना बेनि सायाव गोबां सोंनाय जोंनि गोसोआव आरो कमेन्टबो फैदों कमेन्टबो सोंहरदों जे मन्थ्रि बिफानखौ मोनगोन ना मोना एलायन्स थाबाय नालाय जोंनिया बिपिएफआ जियानो जायाबानो बेनि सायाव सावरायगोन अल ओभार आसामाव बिजेपिआ 82 सीटआव देरहानो हादों एबारनि इलेक्शनाव आरो बिपिएफआ मोन 10 आरो एजिपिआ मोन 10 मानोना बिपिएफ एजिपि आरो बिजेपि एजिपि आरो बिपिएफ एलायन्सआव दङमोन बेनिखायनो बिथांमोना 82 + 10 + 10 102 सीट गासै देरहासार जानो हानाय सीटआ दा एलायन्स होननानै बुङोब्ला एलायन्सआव थाबाय पार्टिजों दोलोजों थाबाय बिथांमोना जियानो जाया मानो बेफोरबायदि थासारियाव दा खोथाया जादों मा जे एलायन्सआव थानाय लोगो लोगो जिहेतु बिजेपिआ 82 सीट मोनदोंमोन नालाय बिथांमोना गोसो जायोब्ला बिथांमोना गाव हारसिंनो सरकार बानायनो हायो मानोना सरकार बानायनो थाखाय आसाम एसेम्ब्लिनि गासै सोद्रोमाया 126 आरो बेनि 50% 63 आरो बेजों सासे लाबावबा 64 82 सीटआव बिथांमोना जै जानो हादों अब्ला बिथांमोना सरकारखौ दानो थाखाय 64 नांगौ 64 बा बिथांमोना सरकारखौ दानो हागोन दा एलायन्स थानाय लोगो लोगोनो मा जादों बिपिएफ आरो एजिपि खौबो बिथांमोना लाफानांगोन अब्ला लाफानो गोनांब्ला लाफादों आगोलनिफ्राय एनडिएआव आरो दा सरकार जानायावबो लाफानांगोन लाफायोब्ला बिथांमोननोबो मन्थ्रि बिफान होनांगोन नङा होमबा एलायन्सआव दङ नालाय आरो आङो सासे मानसिखौ मावथि बिथां बिपिएफनि बिथांखौ मेसेज खालामदोंमोन बिथांमोननो सरकाराव मन्थ्रि बिफान मोनगोन बिपिएफआबो नाथाय साबैसो मोनगोन बेखौ बुंनो हाथ'नाय जायाखै नाथाय मोनगोन सासे मोनो सानै मोनो साथाम मोनो बेखौ उनफारसेथिंसो मिथिनाय जागोन जियानो जाया मानो मोनगोन आरो मन्थ्रि बिफान मोनगोन जियानो जाया मानो बेजों लोगोसे मोनसे भिडिअ गसाइगावनि दै बे भिडिअखौ नोंथांमोना नायना लाबानो जाबाय भिडिअखौ बिथिं नायबानो जाबाय मारै गोलिखो भिडिअखौ नुनानै गोबां दुखु मोनदों मानोना फरायसा गथ' फरायसालिनिफ्राय फैदोंमोन आरो नोंथांमोनथिं मा होनो टमटम होनो ना इ रिक्सा बुङो बे बेलथायनानै गोलैदों गाज्रि लामा जानायनि थाखाय जियानो जाया मानो बेजों लोगोसे हाग्रामा महिलारि सारा मन्थ्रि मोननाय मोनैखौ लानानै गोबां खोथा बुंदों मा खोथा बुंखो भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नुनो मोनगोन आरो बेजों लोगोसे मा होनदों दतमा समस्तिनि रबिराम साराबो जे इउपिपिएलआ आगोल थांनाय समाव गोबां खोथा होदोंमोन प्रतिश्रुति होदोंमोन बै खोथाफोरखौ बिथांमोना मावफुंनो हायिनि थाखाय दिनै इउपिपिएलखौ रायजो राजाया बोखारदों बा रायजो राजाया फेजेनदों मा खोथा बुंखौ नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नायबानो जाबाय गासैखौबो बुजि मोनगोन रोखायै मन्थ्रि লগত কথা নহয় উদ্দেশ্যটো হ'ল বিটিচিটো ষ্ট্ৰেংথেন কৰিব লাগে বিটিচিত কাম কৰিব লাগে বিটিচিত ভাল সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ উন্নয়ন হ'ব লাগে এইটোৱে মেইন কথা মই মন্ত্ৰীৰ কথা লৈ পেলাই বাৰ্গেনিং নকৰিব মুঠতে বিটিচি উন্নয়ন হ'ব লাগে বিটিচিটো বেছি ষ্ট্ৰেংথেন হ'ব লাগে এই উদ্দেশ্য লৈ পেলাই মই কাম কৰিম না আমি কাম কৰিছোঁ ৰাইজক যেনেকৈ কথা দিছে এনেকৈ আমি কাম কৰিছোঁ এই 5 মাহ 6 মাহ যেতিয়া নেকি চৰকাৰ আহিছিলে এই সময়ত বিটিচি নিৰ্বাচনত আমি যেনেকৈ কথা দিছে এই 5 মাহ 6 মাহ ভিতৰত আমি বহুত কাম কৰিছে এইকাৰণে নিশ্চয় रायजो आमार उपरात एटा विश्वास आइसे बिटिसिआव नेता हिसाबै बिटिसिबासि रायजोआ सिगाङाव दोननानै आवगायनायनि दरखार दं खामानि मावनायनि दरखार दं होननानै दिनैहाय गासैबो थाखोनि गासैबो हारि माहारिनि रायजो राजाफ्रा माने बिपिएफखौनो माने आंगो दल रायजोनि दल बिटिसिनि दल होननानै सानना लानानै इउपिपिएलखौ जोगारनानै बिपिएफआव गासैबो बाहागो लादों आरो बिपिएफनि जानानै खामानि मावदों बिपिएफनि गासैबो दिनैहाय मददगिरि मावथि आरो बिथांमोनहानो दिनैहाय बिपिएफखौ फोथांनानै दोनदों बेखौ जों नुनो मोनदों दिनैहाय जों बयबो मिथिनांगोन जे थांनाय 5 बोसोराव जेब्ला बिथांमोनहा सरकाराव दङमोन बिटिसिआवहाय बे समाव बिथांमोनहा गावसोरनि गोबां माखासे रायजोफोरनि खाथियाव थांनानै जेखिनि बोसोन जेखिनि माखासे जबान खोथा बाथ्रा होदोंमोन गावसोर सरकाराव फैनायनि उनाव नैबेखौ मावगोन ओरै खालामगोन ओरै होगोन
बायदिसिना माखासे जे बिथांमोनहा रायजोफोरनो रादाय होदोंमोन बेफोरखौ मावफुंनायाव बिथांमोनहा फेलें जादों आरो बिथांमोननि आमोलावहाय बिटिसिआ जेरैबायदि मोनसे जौगाखांनायनि धाराजों आवगायबोबाय थादोंमोन बेयो थाबथाफैदों थांनाय 5 बोसोराव जौगाखांनाया फुराफुरियै थाबथाफैदों मानसिफ्रा साख्रि बाख्रि गैयै जादों बेफार बानिज्य गैयै जादों बिटिसिनि जौगाखांनाय लामा सामा जाम्फै दंग आबादारि बिथांमोनहा जेबो माने मुलाम्फा जायाखै जौगाखांनाया गासैबो माने मोनसे लेभेलावनो थाबथानानै थाजोबदों आरो बेखौ नायनानै रायजोफोरनि गेजेराव बिटिसिबासि आइ आफा रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे साननाया फैदों मोनसे माने बिजिरफिननाया फैदों जे जोंनो खुगायाव गोदै गोथाव राव बुंनायल'जों माने जोङो माने जौगाखांनो हाया बिटिसि आरो बिटिसिनि रायजो राजाफोर जाथि जनगोष्ठीफोरनि मोनफ्रोमबो गांनाय उखैनाय जौगाखांनायनि हाबा मावनांगौबा खुगायाव जेरै बुंदों जबानाव जेरै होदों बेखौ आखाइजों मावनानै देखायनोबो हानांगोन खिन्थु बेखौ थांनाय समाव इउपिपिएलआ हानाय जायाखिसै जायनि थाखाय बिथांमोनहा खुगायावल' बुङो खिन्थु आखाइजों मावनानै रायजोफोरनो जेबो होनो हाया खिन्थु हाग्रामा महिलारि बिथाङा खुगायाव खम बुङो खिन्थु आखाइजों गोबां मावनानै रायजोफोरनो मोगा मोगि बिनि फोरमानखौ दिन्थिनो हानाय सासे साहसिक मोनसे भिजन थानाय सासे डायनामिक नेता होननानै दिनै गावनि मोनसे छबिखौ बिथाङा रायजोफोरनि सिगाङावहाय गायसननानै लानो हादों गमामायैनो नैबे बिटिसि इलेक्सननि उनाव जोङो अक्ट'बराव जेब्ला सरकार बानायबाय बेनिफ्राय दिनैसिम नैबे 5-6 मासाव इलेक्सनसिमहालागै जों जेसेबां जे दा हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव बिटिसि सरकारा रायजोफोरनो सुजुग सुबिदा होबाय गरिब गुन्द्रा आइजोफोर बोराय बुरि लाइमोनफोरनो जेरैबायदि माखासे डाइरेक्ट राङारि अनसुंथाइ जौगाखांनायनि मुङाव जे माने होबाय हा गैयै मानसिफोरनो हा रानना होबाय बेफोर गासैबो आरो लोगोसे बेजोंनो सरजाबफानानै जे लामा सामा फरायसालि हस्पिटाल जाम्फै दंग मावनायनि नामाव जेबायदि मोगा मोगि एखेबारे दादामादा बिराद माने नैबे मास मोनब्रै मोनबावनो खामानि मावनाय बेखौ जे देखायनो हादों रायजोफ्रा सानमारबाय जे 5 बोसोराव जे खामानिखौ इउपिपिएल सरकारा मावनो हायाखै 2-3 मासावनो हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसिनि चिफ जानानै दिनै मावनानै होनो हादों जियानो जाया मानो भिडिअखौ नोंथांमोना नुबाय दा रायजो राजानि अननाय रायजो राजानि साननाय रायजो राजाया गोसो जायोबा जेन होनो हायो रायजो राजाया गोसो जायोबा देरहा होनो हायो बेनिखायनो रायजो राजानि गेजेराव जेब्ला खोथाखौ बुंगोन माबा मोनसे प्रतिश्रुति होगोन अब्ला बेखौ मावफुंनायनि लामायाव बा मावफुंनो नाजानो नांगौ नङाबा रायजो राजानि गाज्रि मोननाया बा गाज्रि साननाया थायोबा गोसोआव रायजो राजाया जेन होनोबो हायो देरहा होनोबो हायो बेनिखायनो माबा मोनसे बुंनायनि सिगां माबा मोनसे प्रतिश्रुति होनायनि सिगांनो खोथाफोरखौ साननानै बेफोरबायदि जाहाथे उनफारसेथिं जाया फिननाया एन्सारा बेनिखायनो रायजो राजाखौ बुंनायनि सिगांनो साननानै खोथाफोरखौ नायनांगौ आरो रायजो राजाखौ प्रतिश्रुतिफोरखौ होनांगौ जियानो जाया मानो भिडिअखौ नोंथांमोना नुखाबाय थेंक्स फर वाचिं गोजोन्थों